खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 19 जानुवारि 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मानहानि जानांनो हागौ। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। गोसोनि साननाया देबोर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन, अब्लाबो गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। बहाबा थाङोब्ला लामा सामायाव सांग्रां जानाया मोजां। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदि रोखोमनि बेरामजों खस्थ' मोननांनो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव सोरजोंबा रायखोमा जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो हेफाजाब मोनगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान खामानिखौ एबा गोदान प्रजेक्टखौ मावजेननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। सुथुरा बांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। न'खराव खुसिनि आंखाल जागोन। गावजों गाव गोरोबनो रोंनाय नङा। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। माबा मोनसे गोदान थांखि लानो रोंगोन। मोजां सानखांनो रोंगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो खामानि मावनो खाबु मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। गुबुनजों बाख्नाय जानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ
लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन गुबुनजों रायखोमा जागोन लोगो लेवानि आंखाल जागोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां बोलो बांगोन बहाबा दावबायहैनो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो एबा जागायजेननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ दिनै जागायथ'यैआनो गाहाम गुबुननि सुबुरुन लानांगोन गोसोनि साननाया देबारनांगोन अदेबानि धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।